guys nैबे हिलखौ आङो जि गोबाव जाबाय गानाखैमोन दिनैसो गानबाय नै जि गोबावथार जाबायमोन गानाखैमोन आरोना दिनैसो गानबाय ओमफ्राय नैबे गोदो उन्दैयाव गोलैनायनि दाग आरो बे अर खामनायनि दाग मा होनबावगोन बिराद दलदमोन नालाय गेमस्रि दैमारिया बेनिखायनो बिदि जाबाय आरोना Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय स' गाइस नोंथांमोनाथ' मिथिखायो आंना गारि बुक खालामनाया सफैसिगोन डिसेम्बरावहाय मोनसिगोन 7 month आङो वेट खालामनांबाय आरोना बे गारिनि थाखाय मानो होननानै बुङोब्ला आङो टप मडेलखौ बुक खालामदोंमोन आरो लोगोसे ब्लेक कालारनि ओमफ्राय हार्ड टपमोन ना हार्ड टप ना हार्ड रुफ होनो हार्ड टप मिथिला जिखुनु आं बेखौ अर्डार खालामदोंमोन नालाय स' बियो डिसेम्बराव मोनगोन ओमफ्राय दा आंहाथ' एसेबां फैसा गैया गाइस आंथ' फाइनेन्सआवसो लागोन नालाय ओमफ्राय बिनि थाखायनो ITR फाइल नांगौ नालाय बे ITR फाइलाथ' आंहा गैया माने आंथ' टेक्स होआना फैसा गैया माखौ टेक्स होनो आरो गभर्नमेन्टनो ओमफ्राय दा लन लानायावहाय माने बे बुस्थुखौ नांगौ बेनि थाखायनो बेखौ बानायहोदोंमोन आरोना आङो ओमफ्राय बेखौ बानायहोनाया दा मोनसिगोन ओमफ्राय आरो मा खालामनांगौ मा मानांगौ बे भ्लगखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो मिथिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नानिखौ लायनो हरदोंमोनलां आं लायनो थांनो बानानै मोनबाय थेंक इउ ले लाबोना होनायनि गेमस्रि दैमारि ये गारिखौ मोनमारसिगोन गाइस नैबेखौ होबासो मोनगोन आरोना बोरैबा खुसि जाबायलै जोंहा आब' गेमस्रिया लोगोफोर मा होनबावनो ओमफ्राय नै जोंहा आब' गेमस्रिया फैयै मोनफैबाय रुद्राक्स मलावहाय आंहाथ' जेबो खामानि गैया आब' गेमस्रियाबो जेबो खामानि गैयामोन नेल एक्सटेनसननि थाखाय फैदोंमोन ओमफ्राय सानबाय कि आब' गेमस्रिया गाबोन खालामसिगोन होननानै बेखायनो खालामासैनो ओमफ्राय जोंहा नै गुमै लावदुमा एसे दारिखौ एसे स्टाइल पुष्पानि बायदि खालामगासिनो आरोना ओमफ्राय जोङो जाहैबाय नानिजों जोंहा आब' गेमस्रिजों नेगासिनो मोननो आरोना बिराद बरिं मोनदोंमोन खोमा बरिं मोनबाबो माथो खालामनो बेलेग दिनाबो गुमै लावदुमा नेखानाङो आब' गेमस्रिखौ बेनि थाखायनो दिनै आब' गेमस्रियाबो नेनांबाय मोनदो साला ओमफ्राय बिनि उनावहाय जोंहा आब' गेमस्रि लुदुरगिया बास्किन रबिन्सआव लेंबोबाय लावदुम गुमैखौ मा जागोनथाय ओरैनो लुदुर गेगे आंसो साइजसिन गाइस आं नोंथांमोननो मालाबा दिन्थिगोन आंनि मोखांखौ जोंहा आब'निख्रुइ आङो बिराद साइजसिन ओमफ्राय नै गाइस नैबे सिङाव जि गोथाव बुस्थुफोर दोङो ओमफ्राय आङो मा जाखो आङोथ' एसे गगा मोनदोंमोन नालाय बेनि थाखायनो आङो जाबाय ब्राउनि हट चकलेटजोंहाय थिगसे याम सेन्देल फुना लाबाय ओमफ्राय दा आं किटचेनावहाय दावदै संगोन बेयावहाय दावदै मोनसे ससमा गानलायलायनानै एवगोन आरोना दावदैखौ मिथिबाय गिलास होलाय दावदै दै थानायाव दावदैखौ सिफ्लेबा खाथियाव देलायफैदोब्रा Just ang बेयावहाय गोजाव लांनो just ang बेयावहाय संख्रिल' होगोन
बरायाबो समासे दंमोन ना फैसा होबोबाय फारि एबारायाव बेयावसो लगायो आंनि स्टाइल Jangan main orang borai yo. Jangan orang kita sedang lah. Tahu dia mereka sedang lah ya jadi. Hei, kalau mereka jadi kalau. Ini siapa? Di jinjit tak sih? Jabai, angni style. Sungguh nak kita bisa membeli. Jabai. Guys, ang tuh sana kan bukan kawan kawan langsung keren nang tarak ya. Kau kok? Gimana bisa zaman itu thong nama satu lah. Kau tu thong, kau tu thong kalau boleh jalan. Kau apa iba? Kau apa ya? Guys, tadi yang nwngthangमोननो फारि खिथागोन आरोना जे आङो दा गारि लागोनावहाय जितु फाइनेन्सखौ लागोन बेयावहाय आंनिफ्राय मा डकुमेन्ट्स नागिरदों सो देट नोंथांमोनाबो एसे एनै हेल्प जागोन जाय बिथांमोना जेबो नलेज गैया फाइनेन्सआव जेबो बुस्थु लाफेराखै बा लन लाफेराखै बिथांमोननि थाखाय एसेबाबो हेल्प खालामनो हागोन नामा होननानै साननानै आं बे खोथाखौ शेयार खालामनो नागिरदों आरोना जिहेतु आङो खेबसे लाखांबाय जितु आं टेक्लानो बाइकखौ लादोंमोन ना बे बाइक लानायावबो आं फाइनेन्सआवसो लादों दासिमबो आङो होगासिनो बेनि फाइनेन्सआ बेनि माने जितु मान्थलि होनाया बे जोबाखै आरोना बेयावहाय आङो दा मान्थलि 7,700 सामथिं बिदि होनांगौ आरोना आरो बोसोरसे दंबावो जोबाखै गारियानो बोरायलांसै होमबाबो फाइनेन्सआ जोबाखै आरोना ओमफ्राय दा थार गारि लानायावहाय आङो दा फाइनेन्सआव लानायावहाय मा डकुमेन्ट्स बिथांमोना बिदों र' खेबसे नायनो आङो पेन कार्ड बिदों भटार आइडि आधार कार्ड ओमफ्राय बेंक स्टेटमेन्ट 6 मान्थनि नांगोन आरोना ओमफ्राय बिनि उनावहाय ITR फाइल 2 इयार्सनि ओमफ्राय आरो लोगोसे चेक बिदों बिथांमोनहा मोनबा आरोना 5 कपिस ओमफ्राय पासपर्ट साइज फट' 2 कपिस स' बेखिनि डकुमेन्ट्सजोंनो बिथांमोना आंनिखौहाय खालामनानै होगोननो आरोना स' आङो हेपिबो आरो आं माने कनफ्यूज जागासिनो आरोना जेनेबा नोंथांमोनाबो सोंहरगासिनो आंखौ जे मा जाखो गेमस्ट्रि नोंनि माबा खालामनाया गारि बुक खालामनाया दाबो सफैया माबाया उमुक तुमुक ओमफ्राय आरो आङो आंनि लोगोया थार गारि दङ नालाय बेजोंबो आङो भिडिअ फट' लायो स' बेखौनो मानसिफ्रा सानो जे आं बायबाय होननानै थिग बेबायदिनो मा जादों आंथ' गुवाहाटियावहाय बुक खालामदों नोंथांमोननोथ' आं भिडिअ दिन्थिखादोंआनो आंथ' गासैबो बुस्थुखौनो नोंथांमोनजों शेयार खालामखायो स' आङो जितु गुवाहाटियावहाय आङो बुक खालामदोंमोन ना थारखौहाय स' बेयावहाय बुंदोंखि आंखौ जे आं बुक खालामनाया एक्चुअलि थार अट'मेटिक डिजेलनि ओमफ्राय हार्ड टप आरोना स' बेखौहाय 6 मान्थ नङाबा 7 मान्थ नांगोन होननानै बुंदोंमोन नालाय स' डिसेम्बरावहाय 7 मान्थ कमप्लिट जागोन आरोना आं बुक खालामनायनिफ्राय ओमफ्राय आंखौ मा खालामखो जोंहा बाबाया गारि बायनाया जाहैबाय तेजपुरनिफ्राय लादोंमोन ओमफ्राय दा बाबाया तेजपुरावहाय थांनायावहाय डिलाराव थांनायावहाय बुंबायनो आरोना बाबाखौ हारसा मानसिया जे नोंसा फिसा जाबाथाय बिदि लादोंनो गारि लागोन जों नुदोंमोन भिडिअआवहाय जुदि जोंनिफ्राय लायोबा जों मोजांसिन मोनगौमोन इदि होननानै बुंबायनो ओमफ्राय बाबाया नाम्बारखौ होनानै होबोबाय ओमफ्राय दा बिथांमोना आंखौ कल खालामदोंमोन आरोना तेजपुर डिलारनिफ्राय जे नोङो गारि बुक खालामनाया मोनबायना मोनाखै बिदि होननानै ओमफ्राय आं होनबायखि मोनाखै आं डिसेम्बरावसो मोनगोन आंथ' एसे थाबखौनो मोनजानो लुगैदोंमोन खिन्थु बिराद बुरजा माने थार गारिया दाथ' ट्रेन्डिं दङ ओरैबायदि बुरजा माने बुकिं दङ जे बिथांमोना होख'नोनो हायाखै आरोना ओमफ्राय
बे तेजपुरनिया बुंबाय आरोना शक जाबाय माने अरे 7 मान्थ लाबाय नोंनिखौ मेडाम होनना बुंहरबाय आरो आंखौ 7 मान्थ लाबाय जोंथ' बिराद थाबनो होनो हागौमोन खमैबो जोङो 2.5 मान्थावनो आं नोंथां माने होनो हागौमोन मेडाम नोंनो होनना बुंबाय आरो ओमफ्राय आं आसरित जाबाय आयु बिदिसो नामा होननानै ओमफ्राय दा आङो गुवाहाटीनि जितु श'रुमावहाय बेयाव खेबसे फन खालामना सोंहरबाय आरोना ओमफ्राय आरो बिथांमोनाव खेलिमेलि बुंबावो जे डिसेम्बराव मोनगोन ना मोनाथाय र' नायनोसै बिदिसो होनबावो माबा आंना एकदम टारगेटआ डिसेम्बरावनो थार 7 मान्थ नेबाय आङो ओमफ्राय उनावहा दा आं रागा जोंनानै तेजपुरावनो लायनोसै नामा होनना सानगासिनो आरोना एसे बाबामोनजोंबो रायलायबावनांगोन ओमफ्राय बाबामोना जुदि बुङो तेजपुरावनो लादो होननानै अब्लाना आं लानोसै आरो माने बिथांमोना जोंहा बाबाखौ बिराद मोजां मोनो माने जोंहा बाबाया बिथांमोननि श'रुमनिफ्रायनो गारिखौ लादोंमोन नालाय सिगाङो ओमफ्राय दा माने बिथांमोना आंखौ ITR फाइल बा एनि डकुमेन्टस माने आं मबाइलाव सेन्ड खालामबानो बिथांमोना गासिखौबो खालामनानै होगोन आरो लोगोसे बिथांमोना आंखौ गुवाहाटीयाव फैनानै लोगो हमफैनानै आंनि साइन आंनि डकुमेन्टस गासिखौबो लांजोबनानै बिथांमोना गारिबो डेलिभारिबो खालामनानै होगोन होनना बुंलायलायदों आरो दा ओरैबायदि रेसपन्स मोजाङै होदों स' बेखायनो आं सानदोंखि डिसेम्बरनि फार्स्ट उइक नङाबा सेकेन्ड उइकआवहाय आं लायनोसै आरोना ओमफ्राय गुवाहाटीयावहाय बुक खालामनायावहाय आङो 21,000 होदोंमोन ना बेखौ मोनफिनगोन ना मोनफिनजासे मिथिला खिन्थु ओरैनोथ' होआ आङो 29,000आबो खम फैसा नङा नालाय स' लायनो नाजागोन हरा बिथांमोननि खोथासै ओमफ्राय दा तेजपुरनिफ्रायनो लायनोसै होननानै सानदों आङो स' नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों खिथाहरलाय जे आङो तेजपुरनिफ्राय गारिखौ लानांगौ ना गुवाहाटी डिलारनिफ्राय लानांगौ दे आंनि जाय नोंथांमोना साबस्क्राइबार आरो जाय आंजोंहाय गोसो सिंनिफ्राय आंनि इउटुबनि फेमिलि मेम्बार जाय बिथांमोना आंखौ अनो बिथांमोना खिथाहरबानो जाबाय दे स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ